Hello guys. नोंथांमोना मोजाङैनो दं जानो हागौ। नोंथांमोना मोजां दंब्ला आंबो मोजाङैनो दं। नै दिनै मोनसे भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअखौ नोंथांमोना मोजाङै नायलांनो नाजादो आरो लोगोसे नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार, कमेन्ट खालामना हो। आरो भिडिअआ जादों दिनै जों पबा रिजार्भ आइ लभ पबायाव जों दैमा गिदिराव बेरायनो बा दुगैनो थांदों। बेखौ नोंथांमोना दसे सम भिडिअखौ लानानै फैदों। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। थौदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। गोथौ जायगा रिजार्भनि लालि दैमाखौ मोनथारसिगोन। नै मोनां जाथारबाय लोगोफोर। नै मोनबाय। दुगैनो फैदो नै लाइन दैमाया बेसे गिदिर नायनांला। ओरैबो दं। दुगैनो फैनाया दैमा मोनफैबाय। बेखौ सोर बोफायदो बे दंफांखौ? सोर बोफायदो दंफांखौलाय? सोर बोफायदो? सरि लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ आं फुल खालामनो मोनदिया। बेटारिया लस जाबाय। आं सुइट्च अफ जाबाय।